साफ्रोमबो सुबुंनि गोसोआव मोनसे सोंलुआ जाखांनानै बेनो जाहैबाय थैनायनि उनाव मा जायो? मा जोंनि आत्माया थैनो रोङै अमर ना? जुदि अमरब्ला मा जों बयबो सोरगो रायजोआव थांनो मोनगोन ने? अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो बाइबेलनि गेजेरजों नायगोन दि सोरगो रायजोआ माबायदि आरो सोरगो रायजोआव सोर थांनो मोनगोन। थारैनो नोंथाङाबो बे बाथ्राखौ मोनथिनो हास्थायदोंब्ला बाइबेलनि बायदियै थारैनो सोरगो रायजोनि नुथाया माबायदि एबा सोरगो रायजोखौ माबायदि नुयो होननानै आरो बैयाव माबायदि थांनो हागोन होननानै बेफोर गासै सोंलुनि फिननायखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनै जोङो बाइबेलनि गेजेरजों बेफोर गासै सोंलुनि फिननायखौ नागिरगोन जि सोंलुआ जोंनि गोसोआव गोबां बेरखांफैयो, गोबां जाखांफैयो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, आंजों लोगोसे फैफादो। सोरगोनि बेखेवनाय। बाइबेलाव सोरगोआ माबायदि? बाइबेलनि बायदिब्ला सोरगो रायजोआ मोनसे बेबायदि जायगा जेरावहाय इसोरा साफ्रोमबो फोथायारिफोरनि थाखाय, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथायो बैसोर सुबुंफोरनि थाखाय थाम-थिम खालामनानै दोननाय मोनसे जायगा। बेयो मोनसे गोथार आरो सान्थिजोंनो बुंफबनाय मोनसे जायगा, जेरावहाय सुख सान्थि आरो केबल जिसु ख्रिस्टनि महिमाल' जागोन। गोथार बोसोननि बायदिब्ला बे जायगायाव दुखु थानाय नङा, मेगन मोदै थानाय नङा, सैनांनाय थानाय नङा, जेरावहाय नुजा होजानाय 21:4 सिरियाव ओरैहाय बुंदों, बेयो बिसोरनि गासै मगन मोदैखौ हुगारनानै होगोन। बेयाव थैनाय, बिखा खामनाय, गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया, मानोना सिगांनिया गासैबो जोब्बाय। सोरगो रायजोनि बिसय बाइबेला आरोबाव जोंनो मोनथिहोबावदों। फै जों आरोबाव मोनफा मोनफा सोरगो रायजोनि बिसय नायलांबावदोनि। सेथि बाथ्रा, इसोरनि उपस्थिति, गड्स प्रेजेन्स। सोरगो रायजोआ मोनसे बेबायदि थावनि जेरावहाय इसोरा गावनि सुबुंफोरजों, गावनि फोथायारिफोरजों लोगोसे थायो। नुजाहोजानाय 21:3 सिरिया ओरैहाय बुङो, आरो आङो सिंहासननिफ्राय गेदेर रावजों बेबादि बुंनाय खोनाबाय, दा मानसिजों खामिनो इसोरा फैबाय, बियो मानसिफोरजों थाफागोन आरो बिसोरो बिनि मानसिफोर जागोन। इसोरा गावनो बिसोरजों थाफागोन आरो बिसोरनि इसोर जागोन। सोरगोनि बिसय नैथि बाथ्रा, बेनो जाहैबाय गोथार आरो पाप गैयै जायगा। गोथार बाइबेलनि बायदिब्ला बैसोर सुबुंफोराल'सो सोरगो रायजोआव थांगोन जायफोरा गोथार आरो पाप गैयै। माथाय 5:8 सिरिया बुङो, जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा, बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन। बेयावहाय बाथ्राखौ गोथारथिनि बिसय जर होनानै बाथ्राखौ बुंदों, मानोना गोथारथिया सोरगोआव थांनो थाखाय गोबां गोनांथिथार। सोरगोनि बिसय थामथि बाथ्रा, गोजोन सुख सान्थि। सोरगो रायजोआव इसोरजों लोगोसे थानो मोननाया सुख सान्थिजों बुंफबनाय, जेरावहाय इसोरनि बोसोना बुंदों, नुजाहोजानाय 22:5 सिरि, बेयाव हर जाबावनाय नङा, बिसोरनो देम्फु एबा साननि स्रां नांबावनाय नङा, मानोना फोरबु इसोरा बिसोरनि स्रां जागोन आरो अनजिमा गैयि जासे राजाफोरबादि सासन खालामगोन। फै दानाबा जोङो आरोबाव मोनसे सोंलुनि फिननायखौ नायदोनि। बे सोंलुआनो जाहैबाय, सोरगोआव सोर थांगोन एबा माबायदि एबा सोरबायदि सुबुङा सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन? बाइबेलनि बायदिब्ला बि सुबुङाल'सो थांनो मोनगोन जाय सुबुङा जिसु ख्रिस्टखौ गावनि बासायगिरि उद्धारकर्ता होननानै मानिगोन आरो बिनि बुंनाय बायदि गोथारै जिउ खुंगोन। बि सुबुङाल'सो सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन। आरो लोगोसेयैनो सोरगो रायजोआव हाबनो हानायनि एबा सोरगो रायजो सहैनायनि माखासे राहा लामाफोरखौ जोंनो बाइबेला दिन्थिनानै होदों। फै जोङो बै राहा लामाफोरखौ आरोबाव नायबावदोनि। सेथि बाथ्रा, जिसु ख्रिस्टनियाव फोथायनाय। बाइबेला जोंखौ फोरोङोदि सोरगो रायजोआव थांनो हानायनि केबल मोनसेल' लामा दङ, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट। जहननि 14:6 सिरियाव बोसोना बुङो, जिसुआ बुंफिनबाय, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। बिनि ओंथिया बेनो जे जिसु ख्रिस्टनियाव जोंनि फोथायनायखौ दोननाय आरो बिनि फोरोंनाय, बिनि बुंनाय बायदि लामाजों थाबायनायानो सोरगो रायजोआव थांनो मोननायनि एकमात्र मोनसे राहा लामा। नैथि बाथ्रा, पापनि उनदाहा खालामनाय आरो सुस्रांनाय। जिसुआ बेबायदि बुंबाय, गोसो फाफिनदो, गाव गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदो, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय। माथाय 4:17 सिरि। उनदाहा खालामनाय आरो पापनि उदांस्रि मोननाया, पापनि निमाहा मोननाया सोरगो रायजोआव हाबनो थाखाय मावनांगौ खामानि, थाथारनांगौ खामानि। इसोरनि बोसोन गोथार बाइबेलनि बायदिब्ला साफ्रोमबो सुबुं माहारिफोरा पापी। नाथाय जेब्ला जोङो गावनि पापखौ स्वीकार खालामो, उनदाहा खालामो, अब्लाना जिसु ख्रिस्टआ बे गासै पापखौ जोंनिफ्राय
सुस्रांनानै होयो आरो जोंखौ गोथार खालामो आरो जोंखौ पापनिफ्राय मुक्ति खालामो। थामथि बाथ्रा बेनो जाहैबाय गोदान जोनोम, स्पिरिचुवेल रिबार्थ। जहन 3:3 जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बुंबाय, नंथारगौयै आं नोंखौ होनो, गोदानै सारि जायागौ मानि रावबो इसोरनि रायजोखौ नुनाय नङा। बे गोदान जोनोमनि ओंथियानो जाहैबाय गोथार जिउजों जोनोम जाफिननाय। बे जाहैबाय आत्मिक जिउनि सोलायनाय एबा जिउमानि सोलायनाय, जेरावहाय जोंखौ इसोरजों लोगोसे मोजां सोमोन्दोआव अरायबो दोनबाय थायो। ब्रैथि बाथ्रा इसोरनि बिथोनखौ मानिनाय। बाइबेला जोंखौ बेखौबो मोनथिहोयो दि जाय बेक्तिफोरा सुबुंफोरा इसोरनि बुंनाय हुकुम, इसोरनि होनाय बिथोन बायदि सोलिगोन, बिसोरसो सोरगो रायजोआव थांनो मोनगोन एबा सोरगो रायजोखौ मोननो हागोन। माथाइ 7:21 बुङोदि आंखौ अ फोरबु होननानै गाबज्रिनाय साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे नङा, जायहा आंनि आफानि गोसो बादि मावगोन बिसोरल' हाबनो मोनगोन। फैदो दानाब्ला गुबुन मोनसे बाथ्रायाव आवगायबावदोनि, बेनो जाहैबाय सोरगोआव थांनो हानायनि लामा। सेथि बाथ्रा सैथो आरो फोथायनाय, इमान और बिश्वास। सोरगो रायजोआव थांनो हानायनि गिबि मावनांगौ खामानियानो जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव गावनि फोथायनायखौ दोनथाबनाय। जिसु ख्रिस्ट'आ गावनि अननाय आरो बोलि होनायनि गेजेरजों जों साफ्रोमनि पापखौ सुस्रांबाय। जहन 3:16 मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय, बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। नैथि बाथ्रा इसोरनि बोसोनखौ फरायनाय आरो देहेन खालामनाय। इसोरनि बोसोनखौ फरायनाय आरो देहेन खालामनाया जोंनि सानफ्रोमबोनि थांना थानायाव जोंनि फोथायनायखौ जिसुनि सायाव बोलोगोरा खालामो आरो जोंनि इसोरनि सायाव जिथु सोमोन्दो दङ बे सोमोन्दोखौ मोजांनिख्रुइ मोजां, गोजौनिख्रुइ गोजौ, मजबुतनिख्रुइ मजबुतसिन खालामो। गितफोर 119 105 सिरि, नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय। थामथि बाथ्रा अननायजों बुंफबनाय गोसो। बाइबेलनि बायदिब्ला बै सुबुङासो सोरगोआव थांगोन जायनि गोसोआव अननाया दं, मानोना गावजों गाव सहाय होज्लायनाय, गावजों गाव अनज्लायनाया इसोरनि होनाय मोनसे बिथोन आरो बे बिथोनखौ मानिनाया जोंखौ इसोरजों लोगोसे सोमोन्दोआव मोजां दोनो, इसोरनि खाथियाव लानानै थाङो, जेरावहाय 1 ज'हननि 4:7 आरो 8 सिरिया बेबायदि बुंदों, अनजाग्रा लोगोफोर, दे जोङो गावजों गाव अनज्लायनि, मानोना अननाया इसोरनिफ्राय फैयो। जायफ्रा अनो बिसोरो इसोरनि बिसाफोर आरो बिसोरो इसोरखौ मिथिगौ। जायफ्रा अना बिसोरो इसोरखौ मिथिया, मानोना इसोरा अननाय। ब्रैथि बाथ्रा दुखुनि आनजादावबो गसंनानै थानाय। सोरगोखौ लानो थांनायाव एबा सोरगोखौ मोननो थांनायाव जोंनि जिउआव गोबां रोखोमनि आनजाद, गोबां रोखोमनि दुखु समयसा जेंनाफोरा फैगोन। नाथाय बाइबेला जोंनो बेखौ फोरोङोदि जोङो जोबथा समसिम गासै आनजादखौ उथ्रिनानै जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे फोथायनायाव बोलोगोरा थायोब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ सानसे दैखोगोन एबा सोरगोसिम लानानै थांगोन। जेरावहाय जाकबनि 1:12 सिरिया ओरैहाय बुंदों, आनजाद लाजानायाव जाया सैथाबनानै फोथायनायाव गसंथायो बे मानसिया बोर होजाग्रा, मानोना बियो जेब्ला बे आनजादखौ बारग'गोन अब्ला इसोरा गावखौ अनग्राफोरनो होनो होननानै जबान होखानाय गोथांनि खोरथिखौ मोनगोन। दे दानाब्ला जोङो गुबुन मोनसे सोंलुआव थांदोनि, बेनो जाहैबाय सोरगो रायजोआव थांनो थाखाय जोङो मा थामथिम खालामनांगौ एबा सोरगोनि थाखाय जोङो बोरै थामथिम जानानै थागोन। सेथि बाथ्रा जिउमायारि जिउखौ जौगाहोनाय। जिउमायारि जिउखौ जोङो जौगाहोनो हायो जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बोसोनफोरखौ जोङो पालन खालामगोन, जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बोसोन बायदि सोलिगोन, अब्लाना जोंनि जिउमायारि जिउआ जौगालाङो एबा जोङो डेभेलप खालामनो हायो। सानफ्रोमबो आर'ज खालामनाय, बाइबेल देहेन खालामनाय, बाइबेल फरायनाय आरो गावखौ गथायनाया जोंखौ जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे मोनसे मजबुत सोमोन्दोआव दोनो एबा जोंखौ जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव दोनबाय थायो। नैथि बाथ्रा जोंनि फोथायनायखौ सैथो फोथायनायाव दोन। जोङो जोंनि फोथायनायखौ केबल इसोरनि सायावल' फोथायनायखौ दोननो नांगौ। इब्रायारि 10:6 फोथायालाबा इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया, मानोना इसोरनियाव फैनायफ्रा इसोर दङ होननानै फोथायथारनांगोन आरो जायफ्रा बिखौ नायगिरो बिसोरो बिखौ मोनो। थामथि बाथ्रा सेबा आरो बलिदान। जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउनि गेजेरजों जोंखौ सेबा खालामबाय आरो बलिदाननि उदाहरनखौ बियो जोंनो दिन्थिबाय। जेब्ला जोङो जोंनि जिउखौ जिसु ख्रिस्ट'खौ सेबा खालामनो थाखाय बावसोमगोन आरो गुबुननि थाखाय गावखौ बलिदान होगोन, अब्लाना जोङो सोरगो रायजोनि फारसे आगानसे आवगायलांबावो एबा आवगायलांनो हाबाय।
सोरगो रायजोआ मोनसे सोमोनांथाव जायगा, जाय जायगाखौ जिसु ख्रिस्ट'आ गावखौ फोथायग्राफोरनि थाखाय थामथिम खालामदों। नाथाय बै जायगायाव सौहैनो थाखाय जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायथारनो नांगोन, पापनि उनदाहा खालामनांगोन आरो गोथार जिउ खुंनो नांगोन। सोरगो रायजोआ बिसोरनिनो जागोन जायहा जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बायदि सोलिगोन, जायहा अननाय, दया गोनां आरो सेवा खालामनाय जिउखौ लागोन, बिसोरनिनो जागोन। बाइबेला जोंनो बे आसा मिजिंखौ दिन्थियो एबा होयो दि जायहा जिसु ख्रिस्ट'खौ गोसो गोरबोजों फोथायगोन आरो बिनि बोसोन बायदि सोलिगोन, सोरगो रायजोआ बिसोरनिनो जागोन आरो जोबनो गैयै अनन्त जिउखौ मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङाबो जुदि बै सोरगो रायजोखौ मोननो हास्थायोब्ला नोंथाङा दायोनो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदो, अब्लानो नोंबो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सानसे समाव बै जायगायाव जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थाहैनो मोनगोन आरो जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ लांगोन जि सोरगो रायजोआ अद्भुत, जि सोरगो रायजोखौ नोंनि थाखाय थामथिम खालामदों, बै सोरगो रायजोआव जों बयबो सहैगोन। नाथाय दिनैनो जिसु ख्रिस्ट'खौ दानो नाजावदो। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोना बे गासै बाथ्राफोरखौ मोनथिनानै मोजां मोनदोंब्ला जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिदों होननानै नोंथाङा शेयार खालामनानै होदो। इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। दा बै समसिम इसोरनि आशीर्बादा नोंथांमोनजों थाथोंसै, बेखौनो मिजिंथिनानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।